से नों जुगिबिल सेन्टारनि जानानै बोसोरफ्रोमबो जिबायदि लोक्षि फुजा फालिबाय थायो बेबायदिनो जों देग्लायबो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो लोगोसेनो जों बै लोक्षि फुजायाव जोंना कृष्टि हारिमु पार्टि थागोन आरोबाव मोसानाय बादायलायनाय थागोन आरो जोबखालि माने अपेन सेसन खालि जोंना माबा थागोन सिंगारफोर फैगोन सिंगारफोरा जाबाय जोंना धनन्जय बर' प्रतिमा दैमारि आरो लोगोसेनो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिनो जितेन बर' बिथांमोना फैगोन जों बे लोक्षि फुजाखौ फालिनाया दिनैसिम 40 बोसोर जानोसै माने जाबायानो आरो 1983 मायथाइनिफ्राय दा 2024 मायथाइसिम जों खुंनो देग्लाय आखायाव लादों बेनिफ्राय जों बे फुजा फालिथायजों लोगोसे हारिमु बादायलायनाय थांखि लादों बेयाव बान्था थागोन सेथि बान्था नैथि बान्था आरो थामथि बान्था थागोन जोंना बे फेग्रा मुवानो जौ जुवा बेफोरनि थाखाय जों बन्द' खालामखानाय जादों आरो जोंहा बेफोर जेबो पारमिसन गैखाया ओंखायनो जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गासैबो रायजोफोरखौ खावलायनाय जादों मोसानायफ्रा दा बेयावथ' जों बर'निखौनो लादों बांसिन बर'आव मोसानाय बादायलायनाय नाथाय बेनि गेजेराव जोंना खाथि खाला गुबुन हारिफोर दं जुदि बायसान्स बिथांमोना फैनानै बादायलायो बिथांमोननिखौ जों मोसानो होगोन नाथाय प्राइजखौ माबायदि होनाय जागोन बेखौ जों सानना लाथ'नाय जायाखै बेखौ बिथांमोननि मोसानायनि सायावसो सोनारनाय जागोन दासान्दिथ' जों लकेलाव एमएलएखौ मोननाय नङा साननानै हांख्रायथ'नाय जायाखै थेवबो सानदों जुदि हायोबा हांख्रायनाय जागोन दा बे जों माने बे फुजा फालिथायजों लोगोसे फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसनफोरा जेन फेग्रा मुवाजों गोजावनानै थाया बेनि थाखाय जों बे फुजाखौ फालिनो आखायाव लादों आरो लोगोसेनो बोसोरैबो जों लोक्षि फुजाखौ फुजिनाय हिसाबै बे हिसाबैनो जों देग्लायबो बेखौ फालिनो थाखाय आखायाव लानांगोन दा निउस लाइभनिसिम गोजोननाय थाबाय दा जोंहा नैबे सेलं जुबिल सेन्टाराव जोंहा बेफारि हन्था गासै जों गुबुन गुबुन गामिनिफ्राय ज' जानानै जोङो फुंगा 40थि श्री बिमा माइनाव फोरबोखौ लादों बेयाव जोङो जोंनिनो बादायारि बिथांखौ जों खावलायगोन आरो जों ओरैनो खावलायनाय जाखाजोब्बाय दा जोङो बयबो बादायारि बिथांमोना फैनानै जोंनि नैबे श्री लोक्षि फुजायाव बादायफैनो थाखाय जोंनि नैबे कमिटि जानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होयो होननानै खावलायनाय थाबाय।